हिन्जाव हौवायानो बुटसो गानगासिनो सासे बुटबाव आरोखि नै खाखिया रेडि आरो नैबे मोनसे बानायखाबायलै रेडि जाजोबखाबाय हटसे बङिलै होदो होसिब नोंहा बबे होगोन लागाव होजेनबाय नै ओइ लागाव होबाय बिदि थाबायालै बिनि आसि लासैसो होनांगौ हुस होबाय बेना ओइ नोंहा मा मानि बिदि मोना लासैसो होनांगौलै खरा होयो नामा जोबखालै नै बिमाबो आयौ हुस आस्थे हुस खाखि बाखांलाय मिनि हुस मासे हाबबाय बोराय नाय जायाखै लासैनो र' हुस नों माथो थगायोलै फाग्ला हुस हाबबाय मासे बारखोलांबायसो सोब सौग्रावना थांबाय बियो लुलुस्रोन गाख्रेबजोबगोन बिदियावनो गाख्रेबखाबायना हनै गय खाखिया बोरथो नै मासे नांबायलै नांबाय बोरलाय सिखासो फाग्ला सिखा मा नांगौलाय जाजायोलै बेबो बङि र' खाखि गाख्रेबजोबखागोन बे गथ'आ दिनै आयौ खासिबोलाय दैनि सिलरासो बङियावनो फाफि सुनि निजोर होग्राफ्रा नुबाय ओइयाव सालायबा नै जों गाख्रेबलांजोबसैलाय जों अबस्था गैलालै अबस्था गैला एबार नाङाबा बेखार जाबाय मासेल' मोनदों बिनिखौ दाबो होदो ओइ नै मासे हाबबायना ओइलै नायलाय आयौ बारनबावसैमोन मानै दं मासेल'लै मासे हामरबायना नै नै होलालै बिदिसो नाङो आरो एन्जरा थैबावाखै दाबो सुना होलाय बेलथाय होदो माथो बिदिसो बेबायदि सिथार हरनाय जायो नै बिदि हमो एन्जरखौ मिथिबाय सेला बिदि सुनानै मनासे जाखाबायलै बाला होद 23 था ओमफ्राय माबा 19 था बे थैयाखै नै है अबे नोंमोरखौबो सिथारजाबा मोनामजोब्बाय फाग्लाफ्रा गेसावनो एन्जरासो दुयो नों बुथारदों मारालाय मानसिया जिहोलायबायना नों बेसेबा गुवार जास रस खालामगोनलै नोंसोर बेदरखौ लायसिनाय नै आयौ दाबो द्लाम दंलै गाहरगासिनो आंनाबो जानाय नंलालै ना एखुसथाया बिस लागाव 25 था बारा दं 24 25 26 27 27 आयौ माथो नागिरबावसै होनबालाय 30 था खालामसै दहायनिया मा मानैखौ होनबाना 30 था जाबायमोन बे गावदों मारानो मासे गावहोनायदोंमोन बेखौ गेसाव मोनामजोब्बाय मानसिनि अबस्थाया नायदो ओमफ्राय खिया जानायावबा मेलेखा जाला अबस्था गैला नै मानसि सासेबो बेफोरथ' गावनो रोङा ओरैनो बाखाथाल' आंनि बांसिन गावदों जुथाफ्रानो सेस अबस्था गैला बाथुल खाखि गंथाम मोनागोन दा माबानि बारा हमो जोंना लागाव चल' जाबाय दिनै हयले मल जानोसैलाय थांसै
बिराद दुगैनांगौसो जालायसैलायलै आदैमोन होननायसो जाबाय उफ होद दिनै दुगैयालां बाल ओरैनो गानफब जोमफब उन्दुगोनलां मा दुगैलायनांगौब्रा बेलाय ने आसोलफोर दुगैनाङालै गोजां बोथोराव देनां गोलोम बोथोराव मेरला दुगैलायगोन ओहो नै ओइ मासे गोमाबा बेरलाबगोन थांगासिनो गाव रोङालै बियो ओरैसो होनदों मासेबो बावाखै नाङा खनसे नुबाथ' आन्दासै गावना गिलु-बालु गावनो नागिरहैखाबायलै दरसे जानायसै मादो लान्जायखौ हमलायनानै जानोसै ने गुदुंथारलै सुपार बरियालै बरिया माबा